हेल' लोगोफोर नै आङो दंफैयो टेकजुरि मा गामि होनदोंमोनलाय नं वान टेकजुरि आङो जास्ट माने दासो मोनफैदों बेयाव मा होनो 16 नभेम्बरखौ लोब्बा लानानै साहित्य आबोब बेनिफ्राय UBPO बेनिफ्राय बर'नि गासै मोनबेसे संगठन दङ गासिबो ज' लोगो नांनानै 16 नभेम्बरखौ माने फालिनाय जागोन बिनिनो नै दिनै पेन्डेल बानायदों आं बेयाव जास्ट माने दासो सफैनानै आं नोंथांमोननो मोनसे खोन्थानो नागिरदों जे जोंहा बेयाव ना सिंगार फैगोन सोर फैगोन नोंसिनाव एबार दायो सोमखोर बसुमतारी बेनिफ्राय उदै मोसाहारि अबेनि गगामुगनि ओमफ्राय प्रेक्टिकेलखौ सिनायसिना नोंसोरलाय प्रेक्टिकेल फैगोन ना आदसा नोंसोरनिफ्राय प्रेक्टिकेलखौ नोंसिनाव खाथियाव नुफेरना नुफेराखैमोन एबार नुसिन नङा होमबा ना आदसा ओमफ्राय नोंसोर दायो गोसोखौ माबायदि मोन्दों जोबोद मोजां मोन्दों ना एबार नोंसोर गोसोखौ माबायदि मोन्दों होन्दों जोबोद मोजां मोन्दों सोर फैगोन होनदोंमोनलाय नोंसोरनाव नबजित नार्जारि ना जोंना गाबोन 14 नभेम्बरजों लोगोसे साननै लाखादों ओमफ्राय धेमाजि दख'रानि मोनफ्रोमबो माहारियारि आफादा जथायैनो लोगो नांनानै खुंफुंनाय जादों गाबोन मोनाबिलियाव दख'रा आफादफोरनिबो थान्दै मेलबो जागोन बेनि माने जोंहा गोबां हाबाफारि लानाय दं साननैनि हाबाफारियाव उन्दै गथ'फोरनि थाखो 1निफ्राय 8 थाखोसिम थुनलाइयारि बादायलायनाय ओमफ्राय 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय ओमफ्राय बेयाव लोगोसे जेनेबा मा होनो साहित्यजों लोगोसे मा आफाद दंफायो होनदों साहित्यजों लोगोसे धेमाजि दख'रानि बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आइजो अनसाय आफाद गासैबो दङ दा जों बयबो खौसेयैनो खामानिखौ मावलायबाय थादों गोरोबलायनानै आदसा आं आरो जे माखासे खोन्थाबावनोसै दायो माने पेन्डेलखौ खोन्थासै आङो पेन्डेला जाबायानो हमना ला ओरैजाय मेन पेन्डेला जाबायानो जास्ट माने स्टेजआ जाबाय आरो ओरै खोन्थाबाय आंनो ओमफ्राय पेन्डेलानो एसे नांबावगौ आरो सिगांनिया मन'फोरखौ खोन्थानोसै नै अलरेडि जाजोब्बाय बेयाव माने फिरफिला बिरहोगोन आरो फिरफिला बिरहोगोन बेयावहाय नै खोन्थाबाय आङो आरो सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंबा फैनानै नायफैनो हागोन 17 थारिख खालि जोंनाव फैगोन नबजित नार्जारि जों लोगोसे प्रेक्टिकेल बसुमतारी जों लोगोसे जाबाय फिरफिला बिरहोनायनि खुन्थिया दान्दा ना मा होनो बेखौ दान्दा ना खुन्थियानो दान्दा आदसा फंबाय ना मावगासिनो ना जायसे खोन्थाबावनोसै माबा सानदों नामा आदाया माथो गलाव नारबाय थादों ओरैजाय बे 16 आरो 17 नभेम्बर 2023 मायथाइनि धेमाजि दख'रानि सिङाव लानाय जि साननैनि हाबाफारिजों माने बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि गाहाय सायनासालियाव जा हाबाफारि मावफुंबाय थादों बे हाबाफारिखौनो एसे नोजोर होनाय जादों आदसा बेयानो जाहाथे नोंथांखौबो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय ना आं दिनैनि गेजेराव जोबगोन 80%आथ' जाखाबाय इतिमध्य आरो जिखिनि आद्रा दं बियो दिनैनि गेजेराव कमप्लिट जागोन रायजोफोरा ओमफ्राय बै मोजां एक्टर एक्ट्रेसफोरखौ लाबोनो माबाफोर कमेन्टफोर होदों नामा नोंसिनि रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जोबोद माने आसा खालामखादोंमोन बिथांमोननि जा आसा फारिनाय बे आसा फारिनायजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि बेयाव जि आरसि आफाद दाजादों आरो रायजोनि जा बिपुल माने लुगैनाय बेनि गेजेरजों जोङो माने शिल्पीफोरखौ लिंहरनाय जादों बिथांमोनखौथ' हयथ' आगुनि बुंथिगिरिफोरा बुंदों थेवबो आं फारियै बुंबावनो सानदों मोनाबिलि हाबाफारियाव जोङो DID लिटिल मास्टार माने सिजन 5नि उइनार नबजित नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों लोगोसेयैनो जोङो कमेडियान एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों बिथांजोंनो लोगोसेयैनो जोङो सोमखोर बसुमतारी बिथाङा नैबे कार्बि आंलंनि दा थायो गुवाहाटियाव बिथाङाबो फैगोन आरो लोगोसेनो जोंनि लकेल सिंगार जोंनि गगामुग हालामनि उदय सरगियारि आरो लोगोसे जों धेमाजि हालामनि कनक मोसाहारि बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन ओरैनो ओमफ्राय आदाया जेनेबा रायजोफोरखौ मिटिंनि गेजेरजों जेनेबा बेनि गेजेरजों मा बुंहरनो सानो आं सानो जिहेतु बियो जोंनि धेमाजि आनचलिकआव जोबोद बोसोरनि उनाव जोङो मोनब्रै आफादजों लोगो जानानै खुंनो साखाफारा जादों नैबे हाबाफारिया जोंनियाव जिहेतु समस्याफोरा जोबोद समस्या दं नालाय जोङो बोसोरफ्रोमबो फालिनाया गोब्राब बेखायनो आं सानो जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा जाहाथे
नैबे हाबाफारियाव ज'यै बाहागो लालायनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जानायजों लोगोसे जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे बेबायदि हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानानै इयुन दिनफोराव मावलांनायनि मोनसे थांखिजों बिथांमोना बोसोन आरो सुबुरुन होलांगोन होननानै आसा फारिनाय थायो। हेल' लोगोफोर, आरोबाव खेबसेबाव नोंथांमोना बुंबावनोसै सोरबाफोर जुदि प्रेक्टिकेल खौथ' सबबो सिनायखायो नङा होमबा? आजिखालि बिथांमोना माने सर्ट मुभि बानायनायाव बिराद माने फेमास आरो लोगोसे जोंहा लिटिल डान्स मास्टार नबजित नार्जारिमोन बिसोरबो फैगोन। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नैबे जोंनि ट्रेकजुरि गामियाव फैनानै 17 थारिखनि मोनाबिलि मा होनो हारिमु बिलिफाङाव बिथांमोनखौ नायफैनो हागोन।